2006 मायथाइनिफ्राय सिगां समाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबा मावदोंमोनबाबो सोलोंथाइ बिथिङाव बांसिन गोसो होनानै हाबा मावबोनाय बोसोर होननानै जोङो 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर होननानै जोङो 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर होननानै सोलोंथाइ बिथिंनि फारसे बांसिन गुरुत्व होनानै आरो बांसिन गोसो होनानै खामानि मावनायखौ फारि फारि सोलोंथाइ बिथिंनि फारसे एबसुआ हाबा मावबोनाय बा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै एबसुआ रायलायनांगौ जायोबानो बे बाथ्राफोरखौ रायखांबोनो गोनां जायो। बिदिनो मेट्रिक पास जाखांनानै कलेजाव एडमिशन लानो हायै बा मेट्रिक पास जानानै खुनुरुखुम हायार सेकेन्डारि पास खालामनानै बेयाव एडमिशन लानो हायै गोबां बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलफ्राव बेबायदि परिबेस दंमोन आरो बेबायदिनो एलपि स्कुलफोरनिफ्रायबो ड्रप आउट जानाय गोबां माने गामिफ्राव गथ'फोर थायोमोन। दा बेखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सोलोंथाइ जोंनि हारिनि गेजेराव जोङो मोननांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ जों मोननो हायोबासो बे बादायलु मुगायाव जोङो गुबुनफोरजों जौगासार माने गोरों मानसिफोरजों जुजिनो हागोन। दा बेबायदि हिसाबै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै गुबुन गुबुन रोखोमनि हाबा मावबोनाय जों नुनो मोनदों। नोंथांमोनहा लोगो मोनहैसिगोन। दा बेयाव जोङो बे माने बे कलेजनि बा बे फसंथाननि आबहावाजों खाब जानांगौब्ला जोङो माबायदि रेडि जानानै थांनांगौ बे बाथ्राखौ जोंनि जायफोर मेट्रिक पास जाबाय बा हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसाफ्राबो जायफोर जे स्कुलाव फरायोमोन बा जे हायार सेकेन्डारि स्कुल फरायोमोन बिसोरो हयथ' सोरबा सोरबा डिग्रिखौ गुबुन कलेजाव लायैसिगोन। दा बेयाव बे थासारिजों गावखौ खाब जाहोनाय आरो बेयाव थानाय गोदान गोदान लोगोफोरजों लोगो जानाय बेयाव लोगो बासिनानै लानाय बे मोनसे खामानि बे मोनसेनि थाखाय बा बे मोनसे खामानिनि थाखाय जोङो मेन्टेलि प्रिपेयार जानांगौ। बाथ्रायाव बुंनाय दं जोंनि सिगांनि मानसिफ्रा बा गेदेर मानसिफ्रा बुङो सोरबा सासे मोजां मानसियाबो लोगो गाज्रिजों लोगो जायोबा मानसि गाज्रि जायो होननाय मोजां लोगोजों लोगो जायोबा मोजां जायो। बे बाथ्राखौ जोङो बयबो जायफोर हाई स्कुलाव फरायनानै मेट्रिक पास जाबाय दा कलेजाव फरायहैसिगोन। दा बेयाव ओंखायनो जों खावलायनो नागिरदों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बयबो मोजां लोगोखौ बासिनानै लायो। बे गोबां रोखोमनि मानसिफोर फैगोन गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन ओनसोलनि खालि क'क्राझारनिल' बेयाव मानसि फैयाबो जानो हायो। गुबुन गुबुन ओनसोलनि सोरबा गभर्नमेन्ट कलेजाव एडमिशन लागोन सोरबा देबरगाव हायार सेकेन्डारियाव सोरबा काजलगाव कलेजाव लाहैनो नागिरदों। दा बेयाव जोंनि गामिनि बे जोंनि ओनसोलनि मानसिफोर बायदि बेयाव मानसि थाजोबाबो जानो हागौ। बेयाव गोबां रोखोमनि फाल्थां फुल्थुं मानसिफोर लोगो मोननो हागौ। बेयाव सोरबा निसा जाग्रा मा जाग्रा मानसि लोगो मोननो हागौ। दा बेफोरखौ जोङो मोजां लोगो सायख'नाय बा मोजां लोगो बासिनानै लायनाय बेखौ खालामनांगोन। मानोना जोंनि गुबै थांखि जे फरायसानि जे गुदि मावनां हाबा फरायसानि देरसिन खामानिया फरायनाय आरो लिरनाय। संस्कृतआव मोनसे बाथ्रा दं सत्रनाम अध्ययनम तप होननाय। फरायसानि देरसिन खामानिया बा फरायसानि गोनांसिन खामानियानो लिरनाय आरो फरायनाय। दा बेखायनो जोङो लोगो मोजां बासिनानै लायोब्लासो लोगो गाज्रिजों नों लोगो जायोब्ला जुदि नोंनि फरायनाया माने हाई स्कुलाव जेरैबायदिमोन बेनिफ्राय हयथ' नों लोगो मोजांखौ मोनस'नाबा बेनिफ्राय गाज्रि जायो।